जों दिनोरो प्रथमबायमोन कारण के सिनि बोआ बागला बाय सिनि सागलायजाक जत ब्लक त्रिपुरा राज्यनि जत ब्लक तमानि जत गावसभा तमानि जत जानजा एरिया जा तो समाजां रेल खायनाय बागै सागलायजाक आबुन बागै सोंथिनि बोआरानि सागलायमुंबा सोंथिनि रेल खालायनि ओंखायनो आरो बर' बोसोराव प्रथमबाय केना प्रथमबा जों मटामटी ताव तो थांबाय के बाक्सा लामा देख थांबाय के आंके प्राय 250-300 मत नंखाना मबु बिसि हला दं किनमो को बंसीबारी बिसि सोल्लाम ब्लॉक ता क्या निबु मुखे अनि बुमो अभिमन्यु देबरमा बु फोटो तंला ना अटबा तामु संबा तामु को कायसा सिनि आंखे बुटार ओने अधिकार न न्यां बाबि दङ अनि बुटार अधिकार दङबा सिनि जे मान थाइनो जों सिनि जे सानानि सिनि अधिकार दङ आबनो मानाले बागै जोंबो फैसा बबागारिनि सागलमबाय जों तिनि हमजां लेरि खालायो सिनि अनेक सिनि पेन्डिं खालायजाक सिनि 125 एमेन्डमेन्ट बिल कत रकम सिनि पेन्डिं खालायजाक कोन सिनि मानथाय गरै बा सिनि तिब्रासानि जे जोंनो सातकजां मानि आबरनि सुनो आइन गरै कोन सिनि कोन आबसे गरै सिनि ताब ताम थानाय सिनि ताब जे कोन नै थांके बोरै बसा कोन जागा फेनो किसु खालायजाक आगे कोन बागै कोन सेफ्टि गरै थानानि फाइनि सेफ्टि गरै आबन बागै सोंथिनि समाजां लेरि खालायलायका गासिन डेभिड मुरासिं दिल्ली थांजाक बननि बागैबो जों मासुरि उलायो आइ लगै बिनि जे आज 9 तारिखआव जतन आबहन खालायका 9 तारिखनि बागै जतन आरो थानानि बागै आबनबो बिबजार मा खालायलाय जतन मा कबगलायनाय तामखौ थानाय तामखौ थांगिया आब बासा सबजाखा जे थानाय तो थांबाय किया आब तबो थानाय जे थानाय तो नके थांग मांको लवाक्सबा जे बखा तो नके प्लेन टिकेट थांगन ताम तो ओंके निनि सिनमुंके आनि सिनेमुं आं तो बंसीबारिनि खरकसा भोटार अधिकार सिनि बिसि इलेक्शन खालायजाय गैया खालायनो तमन खालायजाय गैया ताबो 6 बोसोर बिसिं खालायनो तमन खालायजाय गैया आवनो बिसिं ताबो प्राय 9 बोसोर चलि तंखा आबरनि बागै जों समाजां लेरि मा खालायो किनि कोनो सिनि जे दाबि तमन आबर किनो बेबं पेन्डिं कोनो सिनि मानथाय सिनि अधिकार बेबनो तलाब खबजाक मां आबुन बागै जों दिनै सिनि जों जे भारत हाकतनि अरन थेकनो जों मेसेज नामु सङो सिनि समाजां रेल बिसिंतिनो सिनि जे मानथाय दंमोन आबनो दादि खायनाय जोंनि दाबिनो आरो आं सं निनि सिनमुंके आनि मुंके अभिमन्यु देबरमा आं बंसीबारि गावसभानि आं कायसा भोटार अधिकारनि आनि कायसा आसाम प्रटेक्ट